गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खामफोराव दैबाना लोमस'जानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नगाव जिल्लानि खामफोर नोगोराव दैबानाजों लोमस'जानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। खौरांनि गेजेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि मन्त्रि शर्माया गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय ट्रेनजों हान्थिनानै खामफोरसिम दावबायदों। खौरां लाहैनायजों लोगोसे दैबानानि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय लोंग्रा दैनि बथलजों लोगोसे बिस्कुट पेकेट राननानै होयो। दुखुथिया मेगन नुयै दुखुनि देंखो रोजाबगिरि कातिनाथ नार्जारिनिसिम एमएलए इस्लारनि अनथोब। 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया मेगन नुयै देंखो रोजाबगिरि कातिनाथ नार्जारिनो दामजु आइजें अनथोब बिलाइदों। जोबोद गोजोनथाव खौरां। डिमाकुसि स्टेडियामाव सोलिबाय थानाय हिर' जुनियर आन्डार 17 वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 गेलेनायाव आसामनि हानजानि जानानै बर' फिसा थरायना आजुलि ब्रह्मआ पुडुचेरी रायजोनि हेंथायै हारसिंनो गल 4 गल सोनो हानायजों लोगोसे हानजाखौ देरहानायाव गोख्रोंसिन खालामदों। आजुलि ब्रह्मनि गोख्रों आथिंनि जादुखौ बयबो गोमोहाबदों। बिटिसि खुंथायनि बुंथिगिरि कातिराम बर'आ बुगुलामारि पिस्टिसनि बेन्दोंआव थानाय खारुवा गामिनि हाखौ दिरिं दैमाया खुरखाजोबनायाव गामिनि रायजोफ्रा दुखु फोरमायनायाव बिथांमोनजों समानै बाहागो लाफानानै मैया नायगिदिंहैना खौरां लाहैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। ड्रागन फिथाइ आबाद मावनानै जाफुंसार जादों गसाइगावनि सासे फोरोंगिरिया। फरायसालियाव सोलोंथाइ होनायनि उनावबो ओरैनो जिरायनानै थायाखै वेलसन मुर्मु मुंनि सासे फोरोंगिरिया। रामदेव गामिनि सासे फोरोंगिरिया फरायसालि गखांनायनि उनावबो गावनि हायाव ड्रागन फिथाइनि आबाद मावनानै जाफुंसार जादों। बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव गायजेननानै दिनै न'आवनो बानायनाय हासारजों ड्रागन फिथाइ फाननो मोनबाय वेलसन मुर्मुआ। जेबो सोलोंथाइ आरो आबाद बिफाननि मदद लायालासे गावनो इउटुबाव नायनानै गायनानै दिनै जाफुंसार जादों आरो गामिनि सानै साथाम थागिबिफोरनो जिउ राहा होनो हादों बिथाङा। मख'नो गोनांदि कयारकुट गुदि फरायसालियाव फोरोंगिरि मावो बिथाङा आरो दानि जोलैनि जोहोलावफ्रा सोलोंथाइ लानानै ओरैनो थायालासे गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनानै गाव आथिङाव गसंथानो हायो होननानै बानजायथि होदों बिथाङा। बाक्सा जिल्लानि दक्षिण कुसियाव ड्राग्स आरो फेग्रा मुवानि हेंथायै ओंखारबोदों फरायसालिनि फरायसाफ्रा। फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि रेलि बानजायदों 64 नम्बर बेटेलियान एसएसबि हानजाया। बाक्सा जिल्लानि पार'पुरान सिमना ओनसोलाव फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि हाबाफारि बानजायदों एसएसबि बिफाना ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि खौरां बिलाइदों। जायगानि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे सोरखारि नङै फसंथान एनजिअनि मावथिफोरा हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि होयो। जिटिभिनि डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायनाय आगोमा अनजालु नबजित नार्जारिया रायजो राजाफोरनि भटजों देरहासार जाना फाइनालाव फैनो हाबाय। जोबथा बादायनायाव बयनिबो भटनि गोनांथि आरो बांसिनै भट होनो नबजित नार्जारिया साफ्रोमखौबो भट होनो खावलायदों। दासिमबो भट होनाया सोलिगासिनो दङ। भट होनो थाखाय 9152915246 नाम्बाराव कल खालाम। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोननि सोहोर बिटिआरनि राजधानी क'क्राझाराव सिखाव दाखाट आरो उदखारनि उत्पात। मैया साननि समावनो क'क्राझार जेडि र'डआव थानाय एक्सिस बेंकनिफ्राय रां बख'ना लाबोनायखौ बेंक साखाथियावनो दुथांफोरा 6 लाख रां लुथिना लाना खारदों। लुथिजानाय सुबुंनि मुङा बुब्रुबहान बसुमतारी। बिथाङा क'क्राझार बागानसालिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। लुथिग्रा सुबुंफ्रा सोर आरो माबे हानजानि दासिम मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाया जोंनि ओनसोलाव बांगासिनो दङ। बे समाव बयबो सांग्रां जा। बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों संदानगासिनो होनना मिथिनो मोनदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।